हायना हाय सिनि बुबाग्रा बिनि फेसबुक पोस्ट नि बिसिं थिके बो पोस्ट खलाय रखवा जे don't give up, don't compromise. We are here because of our people. We are motivated because this time the poor Tiprasa voter in the place has shown the entire notice how to fight for your right. Kokn kha Bubagra ora saka je taya kardi har ta mani di te compromise bata khaidi mane ta mili di ama haita mane samjota na karo hinchao जों चिनि लुकुरकनि खाकामुं बायसे फाइमानि हिंसा अजासाव we are here because of our people जों चिनि लुकुरकनि खाकामुं बायसे फाइमानि हिंसा तेसाव तिप्रासा गरैनो खुं नटिसनि बरर फुनुगिरि खाजे अ बुट बाय बाहायके जानि मान थाइनो साननानि बागै जबा खायनानि नां हिनै अर चिनि बुबाग्रा पोस्ट खलायरिका बेलायखना नांमानिको चिनि तिप्रासारनि बागै बनादि चिनि तिप्रासारना आसु खामजाक मानि बागै ब ताबुक ब कम्प्रोमाइज खाया ब हारमानिया सामुं खायनो दङ ब सावै दङ जे नटिस नि इंगै जिकन सा चिनि तिप्रा हास्तेनि इंगै चिनि तिप्रासार फुनुगिरिका ताकलाय अ जे बुट जलाई थांनाय बिधान सभाव फुनुगिरिका जे सेकेंड मेजॉरिटी इंगै माने सेकेंड नंबर मेजॉरिटी इंगै बुट मानै गप्लायखे फुनुका हिनि चिनि बुबाग्रा प्राउड फील खायै तिनि अकक सावा इनके ताबुक नरक साइमानदि चिनि बुबाग्रा आमाहाय कम्प्रोमाइज खायनाया चिनि बुबाग्रा ब आमाहाय हार मानिनाया चिनि जे मानथाय चिनि जे राइट आबनो बस ताबुक सानैनो दङ आवन बागै चिनि तिप्रासा लुकुरकनो आं बुबाग्रानि इंगै मनो खयनानि मुचुंगो नरक केबो हारता मानिति बुबाग्रा न लगिरि दं ताबु खसिनि जबा चेंसाव ताबु खसिनि फाइट चेंसाव अ चेंसामुं जराव केबो हुनो हानाय सालायै नरक लामाता करर लायदि तामनि के बयचुंनो थानचाना सकामानन बागै गोबांमा बरक यासि सुरि सानाय गोबांमा बरक सेजानाय गोबांमा बरक नासिलेरै गोबांमा कक सानाय आबरनो खुनजु कान्यावै चिनि बुबाग्रा जे फोरोंमानि चिनि बुबाग्रा जे खलायना थाङै दंमानि आबनो खलायना रेदि केबता कासुदि asukno bubagra ayglakthun tin tiprasa dof ayglakthun tini baga sukno omahay update manan bagay narok kok borokhini tech entertainment youtube channel no subscribe khlai tondi asukno jotnana hambai bye